बे आयना खानजङा लानानै फै बे खानायखौ बेसे सिननो नंबाय आं नैबे स्प्रे ड्रामाव दाख्लै हाग्रानि मुलि सारखोन्दा दं बेखौनो लगायना लाथानोसै आरो लानथाथा जासिनबावथोंसै लाबो आयनाव नायनानै लगायनांगोन एसे खानस्रो खानसै खानाया गुजोबसिगोन ना एबाराव होथारनां बेखौनो दाख्लै लगायखानायखामोनलै र' उसुबिदा जाथारबायलै जाबाय एखेबारे गुजोबथारथोंसै बेसे थाखा गारबाय थानो हौवाफोरना बेयावनो खानायाव थाखा गारबाय थानांगौ सालाखौ बेसे सिनबाय थानो सिनबाबो लावबाय थायो साला एबारनिफ्राय लानथा जाथारथोंसै जाबाय बाव एम्फौबो थैलाबायथोंसै